Không Wakunda Ekunda man गोसो गोसो ना खर' गुब्लुंगुन थालो गोरलैसो ओरैनोबा थालो गोरलै हा हा एसां गोसा गोसा बुनाङा ओरैनोबा थालो गोरलैखा लासै बुबाबो जायो दा हेलौ फ्रेन्ड्स थ' दिनै आं माने मोसौ लांफैदो आरो दायो मोनाबिलि जाबाय थ' मोसौ लाबा बिराद डिस्टार्ब जायो आरो बिराद प्रब्लेम जायो माथाम माब्रै माबासो दं आरो मोसौआ थ' मोसौ दै दावनाय बेलासियाव आरो फुङाव मोसौ होफैनाय आरो मोनाबिलियाव माने मोसौ लांफैनाय माने बिराद प्रब्लेम जायो होनाय लांनाय लाबोनाय मानाय बिराद बोथिंबाय थानो बिराद खस्थ' जायो आरो दा बिदिबा आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालाम दाबाव आरो आंखौ हेफाजाब खालाम आंनि चेनेलखौ लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामथार आरो थ' आंनि उनाव मोजां भिडिअ लाबोगोन थ' बिदिबा भिडिअखौ नायदो आरो नायग्रोना लादो Wakunda Wakunda Ekunda इसोरो माने बबे फुख्रिनि हाब्रु गेसावलै नोंसोरो हो बबे फुख्रिनि हाब्रु गेसाव माने फुख्रियाव हाब्रु गेसाव थायोबाना नाफोरा थैयो आरो थिग बेबायदिनो माने न'खराव माने कन्डिसनफोरा मोजां नङाबा ना न'खरनि हालोदफोरा मोजां नङाबा एखे साननाय हनाय बिमा बिफानि साननायफोरा मोजां नङाबा न'खराबो गाज्रि जालाङो आरो फिसाजोफोराबो लाइ मोनो फिसाजो बा फिसालाफोराबो माने सब जाति जोलैयानो जालांजोबो आरो बिदिनो थ' बिदि जानो हामालै धाद आंहासो माने खर'आ गब्लंथारबायमोन आरो थालमोनि इमान गोसा बुना होदों आया माथा गोरलै माने थालो गोरलै माने एसां गोसा बुजायाना गोसा बुबा माथो एख थालानो गब्लं जालांगोन आंनिया थाद बिदि जानाङालै नोंसोर माने ससियेल मिडियायाव बिदि फायनानै नोंसोर बिदि देखायनो नाङाब्रा थौ सिक्रेटलि लाखि भिडिअफोरखौ बिदि माने पाब्लिस खालामना होनाङा रिल्स बा माने फेसबुक बा इउटुबफोराव बेबायदि खालामना होनाङाब्रा नोंसोरो थाद जाम्बिफोर आं बिसोर सानै बोरदावलिखौ बुंदों आरो माने मा गेलेलायबाय थादोंथाय बिसोर थौ इमान जे नोंसोरो गावसोर गेलेलायदों मा गेलेदों मा फुटबल ना क्रिकेट गेलेदों थ' बेखौनो नोंसोरो माने मायाव मा होनो पाब्लिस खालामनांगौ जाबाय आरो आजिखालिलाय क्रिकेट फुटबलखौ टिभियावनो नुखायो टिभियावनो इमान नुयो नुबाबो माने नोंसोरनि बे लकेल क्रिकेट माने गामिनि क्रिकेट गेलेनाय फुटबल गेलेनाय मा होनो प्लेग्राउन्डआ मोजां नङा थौ बेबायदिनि क्रिकेट बा फुटबल गेमखौ नाया जोङो नाया माने अनलाइन जुग माने बेफोर गेमफोरखौ नुखायो आरो मबाइलफोरावनो थ' नोंसोरनि गेमखौ नायलायनांगौ गोनांथि गैयालै थोद नोंसोर गेलेमाबा मालाय इमान जे नोंसोर माने मा होनो पाब्लिस खालामनांगौ जाबाय आरो नोंसोरो माने भिडिअ बानायनानै हेगारनांगौ जाबाय आरो ससियेल मिडियाआव थोद बिदि नङालै आजिखालि माने फुटबल बा क्रिकेट गेमखौबा नायनोबाबो माने मबाइलाव नुखागोन बा टिभियाव नुखागोन बेफोर गेमखौ टिभियाव नुयो इमान मोजां बा बिराट कहलि इमान मोजां क्रिकेट गेमफ्रा इमान मोजां बिसोरनिया नायनो थ' नोंसोरनि बे सामान्य लकेल गामियाव माने फुटबल गेलेनाय बा क्रिकेट गेलेनाय प्लेग्राउन्डआबो जाया थौ नायथाव जाथ्रालै थाद मोजां प्लेग्राउन्डआव थांना बनायब्रा भिडिअखौ बनायबाबो फुटबल गेलेनोबा बा क्रिकेट गेम गेलेनोबा थाद थ' रायजोफोर माने बिसोरबायदि थै गरम जानाङा आरो एखे नर्मेल जानांगौ बाराद्राय थै गरम जायोबाना मानसिया एखे मेन्टेल खाराब जायो आरो हेल्थनि प्रब्लेम जायो आरो थ' बिनिखायनो रायजोफोर बेफोरबायदि एकदमबारे थै गरम जानाङा एखे माबा फागुननि माने बोरदावलि बारबायदि जानाङा आरो नोंसोरो मोजां माने मा होनो